आं सिगांनि भिडिअआवबो बुंखांबाय BPPF डाबल पि समावबो PCDR समावबो आरो नैबे बर्तमानावबो UPPLआ गोबां मानसि बुबोदों। बे केरेट गोरों गोरों सुबुंफोरखौ बुथुमनानै लानानै बिराद बुहोयोमोन बै समावबो। नैबे देग्लायनि 2024 नि लकसभायावबो बिथांमोना बिराद मानसि बुबाय। दिनै थारैनो सान्थिखौ सोर लुबैमारो? सान्थि लुबैग्रा जुदि मोनसे पलिटिकेल पार्टिमोनब्ला खुगायावल' होननाय नङामोन, थारैनो बिथांमोना बे खामानिखौ मावनो लाजिगौमोन। नाथाय आनडेम'क्रेटिक खामानिखौबो बिथांमोना मावो, बियो फोरमान जाबाय। आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' सारआ मा बुंदों? बिथाङा एसे थास्लिमनाय शब्द मोजाङानो जादों, जानो नाङा, नाथाय जानायनि सिगां बिथांमोना बे बुस्थुखौ एलार्ट जाखानांगौ। दा अब्ला एसे खोनासंग्रोदो। फैगोन आरो थांगोन, बिसायख'थिया जोबलांबाय, जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा। बिथां आथिखाल भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि। भारतआव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों। आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय, फार्स्ट, सेकेन्ड आरो थार्ड फेज। आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेसखौ दिनै नुबाय थादों। आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेसखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै फरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बारा गोबाव लेक्सार होला, देहायाबो जोबोद दुरबल। खोनाखाबाय, बाथ्राया बेल'नो। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा जानानै भट बिनो थांबाय जेला बैफोर बाथ्राफ्रा सिगाङावनो सावरायनानै थिग थाक जाखानांगौमोन। नै सान्थिखौ जों बयबो लुबैयो, सान्थि सुक्तिनि थाखायनो जों दा खामानि मावदों। सान्थि सुक्तिखौ जों लाबोग्रा बयबो लाबोदों। रायजोआव सान्थि गायसननो थाखायनो जोङो असान्थिखौ जों मालाबाबो लाय होआ। बेनिखायनो जोङो सान्थि मोजां मोनग्राफ्रा जोंनि सान्थि इलेक्सनानो जा, जेखि हारिनि बा जेखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थियानो जा, बेखौ सान्थि भाबै जोबहोनाय बे मोनसे बिराद सावरायलायनायनि गेजेरजों बे सिगां बुस्थु खोथाया ओंखारजेननांगौमोन। नाथाय दिनै जाखांबाय, जाया जाबाय, बिसोरो जानानै थांबाय जाथाया। आरो बै जाय जाजाग्रा बिसोरबो आरो बिदि मोनसे बे लाइनाव फैगोन। बेनिखायनोथ' दिनै बेबादि मोनसे जुगुमलायनानै ओरैया ओरै इनफिनाइट जोबनो रोङै बेबादि मोनसे रेभेन्स सिस्टेमा जाहाथे जानो मोना होननानैथ' नोंथांमोन गासैबो बर' हारिनि मोजांनि थाखाय सान्थि सुक्ति खालामनानै लानानै फैबाय। सान्थि सुक्ति जानायनि सिगाङाव जायफोर जाथाय जालांबाय बेफोर जाबाय थांबाय। नोंबो मावबाय, आंबो मावबाय। डाबल पिया मानसि बुवाखै बेखौथ' होननो हाखाया। PCDR बै समाव, ओमफ्राय डाबल पि, बेनिफ्रायसो नै UPPL। दा बिसोरबो ओरै जालायलायबाय, ओरै रेभेन्स लालायलायबाय। दा बे बुस्थुआ
बोरैबाबा रासिनबो जानो हागौ। खार'ना जाहैबाय सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बेफोरबायदि सोमजिनो नाङामोन, नाथाय दा सोमजिबाय। आरो बे रेभेन्सा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे फोसावहरदों, बे मोजां बाथ्रा। नाथाय बोरैबाबा रासिनबो जानो हागौ। खारन मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों फैखानायखौ बंग' खालामजेनग्रोबायना, बे हिसाबै दा जाथों जोंनि गेजेराव दावराव दावसिया, नाथाय अब्लाबो जों साननो हनो रोंनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बादिया बेफोरनि माखासे लिमिटेसनखौ, सावरायथायखौ सिगाङावनो लाबोबाय थानाय हिसाबै बेफोर बुस्थुआ सिमायाव थानांगौमोन। आरो जोंनिनो बिटिआरनिनो चिफ हनमानिय प्रमद बर' साराबो बे खोथाखौ ओइबर खथा माने बहुद बेखौ नोजोर होनो गोनांमोन आरो। नाथाय बुंनो थाङोब्ला खबगले आजिर दिनाव टेकेट हकले फेइलार, टटेलि फेइल। दा बेनि सायाव रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेनानै थागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।